खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे गोख्रों रादाब थामहिनबा आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्म बे उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों गोख्रों बाथ्राजों बे समाव सोंथि खालामदों बिथां हाग्रामा महिलारिनो आरो हाग्रामा महिलारिखौ बे समाव बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया मा खालामनो नागिरदों आरो मा मावनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बिथांनि दोलोनि दैदेनगिरिफोराबो रावबो मिथिया होननानै बाथ्रा बुंदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो हाग्रामाया दिनै एक्चुअली मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया गावनि दलनि मानसियाबो आरो हाग्रामाया दिनै एक्चुअली मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया गावनि दलनि मानसियाबो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया मा खालामनो नागिरदों मा मावनो नागिरदों रावबो मिथिया आरो बिथांनि जे दोलोनि दैदेनगिरिफोराबो बिथांखौ रावबो मिथिया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया कंग्रेसजोंबो थाया आरो गुबुन फारसेजों बिथाङा बिजेपिजोंबो थाया नाथाय बे समाव प्रमोद बर'आ बिजेपि राजखान्थि हानजाजों थामहिनबा एलायन्सआव थानानै बिथाङा सरकार सालायदों आरो बे समाव बिथाङा बाथ्रा बुङो हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुङो जे बे समाव प्रमोद बर'आ बिजेपिनो बिटिसिखौ फानबाय होननानै बाथ्रा बुङो बिथां हाग्रामा महिलारिया बे कंग्रेसआवबो थाङा फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमोद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि प्रमोद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय नाथाय बिजेपिनो दैदेननाय थामहिनबा बिजेपि राजखान्थि हानजाजोंनो दैदेनजानाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वाल आरो हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिखौ बिथां हाग्रामा महिलारिया जोबोद बाख्नायो बिथांमोननि खामानि मावनायखौ जोबोद बाख्नायो जोबोद मोजां आरो दैदेनगिरि बिथांमोना होननानै बुङो आरो बे समाव बिथां मोजां दैदेनगिरिफोरजों नरेन्द्र मदिजों हिमन्त बिश्व शर्माजों आरो सर्बानन्द सन'वालजों बिटिसिनि चिफ बिथां प्रमोद बर' बे प्रमोद बर' थानाया मोजांनिसो बाथ्रा अब्ला मोजांजों थानायाव मानि बाथ्रा फैनांगौ गुबुन बाथ्रा फैनांगौ होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गोनां बाथ्रा बुंथिदों जे बे समाव प्रमोद बर'आ बिजेपिनो फानबायब्ला बे समाव हाग्रामा महिलारिया जाय बिथांमोना बिजेपिनि बिथां गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वाल आरो हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिखौ जोबोद बाख्नाय बिथांमोननि खामानि मावनायखौ जोबोद बाख्नाय अब्ला बै बाख्नायनाय गिदिर दैदेनगिरि मोजां दैदेनगिरिफोरजों लोगो जानानै खामानि मावनायाव प्रमोद बर'आ मानि दाय होनानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बे कंग्रेसआवबो थाङा फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमोद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि प्रमोद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय खिन्थु बे बिजेपिनिनो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो सर्बानन्द सन'वाला मोजां बेखौ बाख्नायो नरेन्द्र मदिया मोजां बेखौ बाख्नायो जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमोद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो थ' हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव बिथाङा गोख्रों सोंथि खालामदों जे बे समाव हाग्रामा महिलारिनिनो महिमा बिथांनि जे बाथ्रा बुंनाय बा बिथांनि जे साननायफोरखौ रावबो मिथिया मा पलिसि खालामदों बिथांनि बाथ्राखौ रावबो मिथिया दोलोनि सुबुंफोराबो रावबो मिथिया होननानै बाथ्रा बुंदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो बे समाव हाग्रामा महिलारिनाव फिउचार गैला होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा राजखान्थियारि पलिटिकेल फिउचार गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ फैबाय थानाय समाव बिथांनि जे सोलो बोलोखौ रन कौशलखौ जुदि सोलायाब्ला बिथांनि पलिटिकेल फिउचारा जोबसिगोन बा गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरो हाग्रामाया दिनै एक्चुअली मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया गावनि दलनि मानसियाबो मानो होनबा दाथ' मोनसे मित्रजोटनि एलायन्सनि कालचार पलिटिक्सआव
बयबो एलायन्सआव थाङो कंग्रेसआबो एलायन्सआवनो थांगासिनो दं थ' बिपिएफआ हारसिङै देरहानो नागिरनाय जि मोनसे सिमां बे मालाबाबो जाया थ' बे सोर एलायन्सआव थांगोन दा बे कंग्रेसआवबो थाङा फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि प्रमद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय खिन्थु बे बिजेपिनिनो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो सर्बानन्द सन'वाला मोजां बेखौ बाख्नायो नरेन्द्र मदिया मोजां बेखौ बाख्नायो जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो दा हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव ओंखायनो दिनै मोनसे डाउट जादों रायजोफ्रा आरो हाग्रामाया जे फिउचार गैला आरो बेहा मोनसे पलिटिकेल फिउचारबो गैला बेखौ पाब्लिकआबो बुजिनो हादों दा ओंखायनो आङो इलेक्सन समावबो बुंदोंमोन जे बे जुदि रन कौशलखौ सोलायनो हायाबा फैगौ 2025नि इलेक्सनानो लास्ट इलेक्सनबो जानो हागौ दिनै आं बेखौ बुङा मानो होनबा बिथाङा हयथ' नैबे रिजाल्टनि उनावहाय रियेलाइज खालामगोन गोदान लामा लागोन आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय चिराङाव बिपिएफआ आद्रि जाबाय आरो हाग्रामाया दिनै एक्सुवेलि मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया गावनि दलनि मानसियाबो मानो होनबा दाथ' मोनसे मित्र जथनि एलायन्सनि कालचार पलिटिक्सआव बयबो एलायन्सआव थाङो कंग्रेसआबो एलायन्सआवनो थांगासिनो दं थ' बिपिएफआ हारसिङै देरहानो नागिरनाय जि मोनसे सिमां बे मालाबाबो जाया थ' बे सोर एलायन्सआव थांगोन दा बे कंग्रेसआवबो थाङा फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि प्रमद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय खिन्थु बे बिजेपिनिनो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो सर्बानन्द सन'वाला मोजां बेखौ बाख्नायो नरेन्द्र मदिया मोजां बेखौ बाख्नायो जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो दा हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव ओंखायनो दिनै मोनसे डाउट जादों रायजोफ्रा आरो हाग्रामाया जे फिउचार गैला आरो बेहा मोनसे पलिटिकेल फिउचारबो गैला बेखौ पाब्लिकआबो बुजिनो हादों दा ओंखायनो आङो इलेक्सन समावबो बुंदोंमोन जे बे जुदि रन कौशलखौ सोलायनो हायाबा फैगौ 2025नि इलेक्सनानो लास्ट इलेक्सनबो जानो हागौ दिनै आं बेखौ बुङा मानो होनबा बिथाङा हयथ' नैबे रिजाल्टनि उनावहाय रियेलाइज खालामगोन गोदान लामा लागोन आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय चिराङाव बिपिएफआ आद्रि जाबाय